पार्टिया सिंगेल आं सिरि जाबा गावनि बारा थांखागोन आं एजेन्सि मोनसे बेसे बेखौ फुल केन्डिडेट होननानै क्लेम खालामो ओरैनो होननानै बुङोब्ला आंहा एजेन्सि मोनसे हिसाबै आं हाबनो हानाय पावार दं खायसे आं बेखौ आंनि बुंनांगोन बे बाथ्राखौ आं बुंनानै सिगां मानो होनब्ला गोबां जायगायाव थांनानै राजबाजा सिं मोनाखै खबाइनि मानसिफोरखौ दा बेबायदि दा मानसिफ्रा बुंनो सानो जोंनि नेसनेल पार्टिनि दैदेनगिरि बिथांमोना बिजेपिआ सेन्ट्रेल पार्टि बिसोरो बर'फोरखौ जातिफोरखौ नाख्रेबजोबगोन गोबां खोथा बुङो माखासे नाथाय मोजाङै सिन्था खालामनो हायो जोंनि सल्लिसथा समस्याव जों एलेक्सन बेनि गेजेरावनो जों 25टा बर'फोर दङ 30टायाव रावबो गेलेनो मोनखाया बर'जों सरकार दानो जों बेसेबां नांगौ एयारफर्सआ अब्ला नों मा रायज्लायबाय नोंनि बर'फ्रा रावबो बुजियाव हाब्ला गुबुन हारियाथ' नोंखौ सोनानै जाखागोन ना नङा पास हाजारनि बारा जों मानसि फैदों खिन्थु ओरैनो जानो हाया ओंखायनो जों बुजिनो थांनो सुबिदाखौ लानाय मानो होननानै बुङोब्ला रायजो मिथिनाय गैला जेब्ला रायजो मिथिनाय बुजायबावबा जों जाफिनलायगोन मानो होनबा बर'आ गासिबो जानानै गेलेनांगौ होनबादि थ' जागोन नङा होनबा सोरनिबाबो रायजोसे रायजोबानो जाया आं बेखौनो रायजो बुङो रायजो बिनांगौ जों हायाखै गासिबो मारै जों जानो बुङो जानाय जेरै जानाय गोबां जाबोनायफोरखौ हमनानै जों नरन्द बिदिसा बर'फ्रा बांद्राय फैबाय आं सलुसन खालामनांगौ दा नैजिसे मानसिफ्रा बुङो जोंहा बिटिआर बेयाव खेबसे बर' दंनांगौ बिटिआरनि बिटिआरनि खालामनांगौ आरो जों बिटिआर थानानैबो जों मोजां रखाखौथ' जों खालामनांगौ बिटिआरनि बबे रखा मोजां गासैबो खालामनांगौ Nuan, Markham, the city rules of the Nova, the Piano, the Markham, and the Nova. That's the reason why जोंना नंगौबो गाव जों नांगौखौनो डिसिसि मोनबाय डिसिसि मोनखांबाबो जोङो थांनाय फारसेथिं सानसेयाव मा बा लफाखौ आं खालामो गोबां फैलायदों